हेलो फ्रेंड्स बरायबाय माय बड'टेक चेनेलनि गेजेरजों नोंथांमोनखौ बयखौबो दायो बे समाव बे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोननो शेयार खालामनो लादों सीएम आत्मनिर्भर स्किम आरो लोगोसे सेल्फ हेल्प ग्रुपनि माखासे फर्म फिलआप खालामनाय एबा बिनि लास्ट डेट फर्म जायनाखि नोंथांमोना साबमिट खालामबाय एबा खालामनो डेट होनाय लेखायै नोंथांमोना साबमिट खालामगासिनो दङ बेनि सायावबो जोङो माखासे एनालाइज खालामगोन एबा नोंथांमोनहा जायफोरनाखि आत्मनिर्भर स्किम एप्लाइ खालामदोंमोन गोबाङानो नेगासिनो दं जे माब्ला इन्टारभिउ फैगोन एबा लेंहरगोन आरो लोगोसे कनफिउसबो दं गोबाङानो खायसे जे आंना फैगोन एबा फैया एबा मोनगोन ना मोना बेफोरबायदि बेजों लोगोसे आरोबाव जोङो माखासे क्लियार खालामनानै लागोन बिनि सायाव आरो एसइसि नि फर्म फिलआप खालामबाय जायफोरनाखि साबमिट खालामबाय गोबाङानो गिदों रेजेक्ट जाजोबगोन नामा एबा मोननाय नङा नामा बेफोरनि सायावबो जोङो बे भिडिअनि गेजेरजों क्लियार खालामगोन एबा जोङो एनालाइज खालामगोन बिनि सायाव जोङो मिथिनानै लागोन बेनिखायनो नोंथाङा भिडिअखौ जोबजासिम नाय आरो जुदि नोंथाङा चेनेलाव गोदानबा नोंथांनिसिम रिक्वेस्ट खालामबाय जे नोंथाङा चेनेलखौ साबस्क्राइब खालाम लाइक खालाम हाजासे शेयार खालाम जाहाथे नोंथाङाबो गुबुनखौ मदद होनो हानाय बायदि बेजों लोगोसे नोंथाङा खाथियाव थानाय बेल आइकनाव क्लिक खालामनानै अलाव होनानै ला जाहाथे बेफोरबायदि माखासे इनफरमेटिभ भिडिअफोरा नोंथांनिसिम गोख्रैयै नुजाहैयो दानिया मिथिनानै लानोसै जोङो आत्मनिर्भरनि अरेल एबा इन्टारभिउआ खायसेना माने फैबाय आरो खायसेना माने फैथ'वाखै एबा लेंहरथ'वाखै एबा लेंहरजाथ'वाखै आरो नोंथांमोना बियो आन्दार डिस्ट्रिक्टआव जागोन एबा डिस्ट्रिक्ट वाइसआव जागोन बेवहाय गासैनिबो माखासे जायगा एबा सेन्टारफोरा माने सेम जानाय नङा मानो होनोब्ला प्रजेक्ट वाइसआव एबा गावबा गावनि खामानिनि सायाव जायफोरनाखि जेराव एप्लाइ खालामदों बैफोरबायदि खामानिजों सोमोन्दो थानाय एबा बैफोरबायदिनि अफिसियेल्स जायगायाव आरोना बेफोरबायदि जायगायावसो जागोन जेरावहाय खायसेना माने गटारि एबा पल्ट्रि एबा पिग फार्म बेफोरबायदिनि सायाव एप्लाइ खालामदों बिथांमोननिया भेटेनारि अफिसाव नोंथांमोना थांनांनो हागौ बिनिफ्राय खायसेना आबाद बिथिङाव एप्लाइ खालामदों एबा ना फिसिनाय बा आबाद क्रप्स बायदिसिना मावनाय बेफोरबायदि एग्रिकालचार सेक्टराव नोंथांमोना बेफोरखौ थांनानै अरेलखौ एबा बिनि इन्टारभिउखौ लाहैनो नांगौ बिनिफ्राय इन्टारभिउ मोननो थाखाय नोंथांमोना माने सर्ट लिस्ट जानांगोन आरो खायसेना फैदों खायसेना फैथ'वाखै बेवहाय जोङो सर्ट लिस्ट जायोब्लासो नोंथांमोनखौ लिंहरगोन आरो सर्ट लिस्टआ जागोन जों आसा खालामनानै लानो हायो मानो होनोबा जोङो बेनिफिसारिस हिसाबै 2L लाखागोन नालाय बेनिफिसारिसफोरखौ बिनिफ्राय नाथाय एप्लाइआव जादों जोङो फाइनेल एप्लाइ हिसाबै एबा फाइनेल साबमिट हिसाबै जोङो 1,04,091 बेफोरबायदिल' जोङो नुनो मोन्दों जों बेवहाय नायोब्लाबो जों नुनो मोनो बेवहाय नोंथांमोना नुनो मोन्दों 1,04,091 जों बेफोरबायदिल' नुदों नाथाय बेनिफिसारिस हिसाबै थिसनगोन बिथांमोनहा माने मिसन खालामदों 2L बेनिफिसारिसफोरनो होगोन होननानै बुंखादों जेरावहाय 2L बेनिफिसारिसफोरनि थाखाय सासेयाव 2L एबा 5L जोङो क्राइटेरिया वाइसआव जोङो मोनफा मोनफा बेखौ होनाय जागोन होननानै मोनखादोंमोन नटिस एबा सीएम बिथाङा एनाउन्स खालामखादोंमोन बेनिफ्राय नोंथांमोना इन्टारभिउ कमप्लिट खालामखांनायनि उनाव मोननो हासिगोन क्राइटेरिया वाइसआव माने गावबा गावनि क्राइटेरिया लानानै एबा गावबा गावनि खामानि लानानै जेराव क्राइटेरिया हिसाबै 2L आरो 5L बेफोरबायदि दंमोन नालाय जायफोरनाखि 2L निया माने 1L मोनगोन बेनिफ्राय 5L निया 2,50,000 बे रांखौ मोनजेनसिगोन बे मार्च दानावनो जेरावहाय सीएम बिथाङा फोसावदोंमोन जे केबिनेट मेलनि गेजेरजों मार्चआव होगोन होननानै एबा 18 मार्चनिफ्राय होजेनगोन होननानै बिथाङा बुंदोंमोन नालाय 50% साबसिडिनि फार्स्ट किस्तिखौ होगोन होननानै बेनिफ्राय सेकेन्ड किस्तिखौ जोङो मोननो हागोन 2025 आव मोनगोन जोङो अरेलाबो गोरा जानाय नङा जे बेहाय जोङो माखासे टेमप्लेट हिसाबै जों नायगोन प्रजेक्ट वाइसआव अरेला जागोन बेहाय जोङो प्रजेक्टखौ नायगोन माबायदि प्रजेक्ट आरो बिनि सायाव जों माबायदि ट्रेनिं जागोन आरो ट्रेनिंआव नोंथांमोना माने 10,000 खरै मोननो हानायबो सिगाङाव माने जों नुनो मोन्दोंमोन नालाय बेवहाय सार्कुलाराव एबा बिथांनि माखासे आपडेटआव जों नुनो मोन्दोंमोन 3 मान्थ्स बेफोरबायदि जों कर्स मोननो हागोन नालाय बे टेमप्लेट एबा प्रजेक्टनि सायावनो नोंथांमोना बेखौ कर्सखौ लानांगोन एबा ट्रेनिंखौ लानो मोनगोन दायो जोङो नायनोसै बेवहाय डाउनलड प्रजेक्ट दङ बेवहाय अपसन नुनो मोन्दों नोंथांमोना बेखौ जों डाउनलड खालामनानै नायनोसै दायो जोङो प्रजेक्टखौ नायोबा जों बेवहाय गोबांथार गुबुन गुबुन जोङो डिफारेन्स टाइपनि जों नुनो मोन्दों बेवहाय पिग फार्मिं दङ बेवहाय स्टेशनारि शप बेवहाय ब्रयलार फार्मिं दं बेफोरबायदि जों गोबां गुबुन गुबुन जोङो माखासे प्रजेक्टफोरखौ जों नुनो मोन्दों बेवहाय बे जाबाय प्रजेक्ट नाम्बार बेनिफ्राय बेयो जाहैबाय प्रजेक्ट नेम आरोना बेफोर गासैबो बेनिफ्राय जोङो बिनि PDF फाइलखौ जों बेयाव डाउनलड खालामनानै जों नायनो हायो आरोना बेनि सायावनो माखासे नोंथांमोननि ट्रेनिंआ जागोन आरो नोंथांमोनहा बेनि सायाव जायफोरनाखि सर्ट लिस्ट जागोन आरो एक्सेप्ट जागोन नोंथांमोनहा बेवहाय मान्थलि ट्रेनिंआव नोंथांमोनहा 10,000 खरैबो मोननो हानाय जागोन
दायो जोङो बेवहाय लेफ्ट साइड जों नाय नेम अफ सेक्टर नोंथांमोना सेक्टर वाइसआव नोंथांमोननि माखासे अरेल एबा बिनि इन्टारभिउआ जागोन एबा बिनि माखासे अफिसाव थांनानै नोंथांमोना बिनि इन्टारभिउखौ होनांगोन बेवहाय जायनाखि नोंथांमोना बे प्रजेक्टआव जाय प्रजेक्टआव एप्लाइ खालामदोंमोन बै प्रजेक्टखौ लानानैसो नोंथांमोननि अरेला जागोन बेवहाय जेरैहाय पिग फार्मिंनि थाखाय नोंथाङा माबायदि आइडिया दङ एबा बिनि सायाव माबायदि जेसेबांनाखि नोंथांमोना क्रिएटिभिटी दंजायो बिनि सोमोन्दै बिथांमोना सोंगोन एबा बिनि खरसा बिनि जाहोनाय आदार बिनिफ्राय बिनि मेडिसिन बिनिफ्राय बिनि सोमोन्दै मिथिनानै लानांगोन एबा बिनि सोमोन्दै जानाखि बेमार आजार थायो बेफोर मोनफ्रोमनिबो माखासे नोंथांमोना कुइसन मोननो हागौ एबा नोंथांमोननिसिम सोंगोन नोंथांमोना बिनिनो रिप्लाइ होनो नांगोन बिनिफ्राय गावबागाव प्रजेक्ट बाय प्रजेक्ट बिनि कुइसनफोरखौ बिथांमोना खालामगोन बेवहाय नोंथांमोना नोंथांमोननि एप्लाइनि सायाव एबा नोंथांमोननि खामानिखौ सेलेक्ट खालामनायनि सायाव बियो जागोन बेनिफ्राय जोङो दायो मिथिनानै लानोसै सेल्फ हेल्प ग्रुपनि सायाव गोबांथार माखासे सोंनायफोर फैदों जे फर्मा एसे मिस्टेक जाबाय एबा व्हाइट मार्कजों जोङो खोमोरबाय एबा बेफोरखौ जोङो मिस्टेक खालामनानै जोङो मोननाय नंला नामा एबा प्रब्लेम जासिगोन नामा बेफोरबायदि गोबांथार माने कुइसन्सफोर आरो बेजों लोगोसे माखासे बिजनेस प्लेनिं फर्म बेहाय माखासे फिलआप खालामनाय बा बिजनेस प्लेनिंआ जे प्रजेक्टनि सायाव बिनिफ्राय फर्म फिलआप खालामनायाव मोनसे बेवहाय 22 नाम्बाराव दङ जे खथायाव मोनसे प्रजेक्टनि सोमोन्दै लिरनाय बेजों गोरोबाखिसै बेफोरबायदि गोबांथार कुइसन्स नोंथांमोना माने कनफिउस खालामदों जे मोननाय नङा नामा बेफोरबायदि गिदों माने मिस्टेक जायोब्ला एसे एनै मिस्टेक जानाय मार्क खालामनाय व्हाइट मार्कजों जों खोमोरनाय गोदान लिरफिननाय बेफोरो माने मिस्टेकनि थाखाय माने मोननाय नङा नामा बेफोरबायदि गोबां कुइसन दङ बेनि सायावबो जोङो मिथिनानै लानोसै जोङो बे भिडिअनि गेजेरजों दायो जोङो गिबियाव नैबेखौ नायग्रोनोसै जों बेहाय 22 नाम्बार कुइसनाव दङ रां थुबिलनि जोहै मावनो लानाय रांखान्थियारि मावफारि एबा गखोन्दोआव जोङो माखासे सार्टफोर नुनो मोनदों एबा रेफार सेक्सन सियाव जोङो माखासे प्रजेक्टफोरनि नाम जेरैहाय अमा फिसिनाय दाउ फिसिनाय बा बोरमा फिसिनाय बा दखान गला होनाय बेफोरबायदि माखासे बिजनेस प्लेनिं एबा बिनि माखासे सार्ट जों रां थुबिलनि थाखाय बा रां खामायनो थाखाय न'खराव मा खामानि मावो बेखौ जों बाव लिरनांगौमोन नालाय बेवहाय खायसे लिरदों बाव पल्ट्रि दाउनि फार्म एबा न'आवनो फिसिनाय दाउ बा सोरबा गथारि बेफोरबायदि लिरदों नाथाय बेवहाय जायनाखि नोंथांमोना बेवहाय पल्ट्रि लिरबाय हमनानै ला पल्ट्रि लिरबाय बेवहाय पल्ट्रि लिरनानै नाथाय बैयाव जायफोरनाखि बिजनेस प्लेनिं फर्म फिलआप खालामबाय बेवहायबो पल्ट्रिनि एबा दाउ फिसिनायनि खालामाखिसै सोरबा गथारि खालामबाय बेजों मिलायाखिसै एडजास्ट जायासै बेजों आरो बिजनेस प्लेनिंनि होनायजों मिलायाखिसै अब्ला बेफोरो मिस्टेक जागोन नामा एबा मोननाय नङा नामा बेफोरबायदि गोबां कुइसन खालामदों बेहाय जेबो मेटार नङा बेहाय नोंथांमोना जेबो गिनांगौ गैया बेवहाय बिजनेस प्लेनिंआव नोंथांमोना जायखौ होदों बेखौबो मावनो हायो जे 10,000 नोंथांमोना जायनाखि 10K एबा 10,000खौ मोनखांनायनि उनावसो नोंथांमोना बिजनेस प्लेनिंखौ मावगोन नालाय नाथाय बियो नोंथाङा जा स्टेटास जानाखि न'खराव मावनानै सोलियो बेफोरबायदि मोनसे रां थुबिलनि जोहै जा खामानि मावो बेखौसो नोंथांमोना बे सार्टआव लिरनांगौ नालाय बेजों बिजनेस प्लेनिं फर्म फिलआप खालामनायजों मेट्स जायाब्लाबो जेबो मिस्टेक नङा जेबो गिनांगौ गैया बेवहाय नोंथांमोना जेबो प्रब्लेम जानाय नङा बिनिफ्राय आरो गोबां कुइसन खालामबावदों नोंथांमोना फिसा फिसा व्हाइट मार्कजों नोंथांमोना खोमोरनानै माने गोदान लिरफिननाय मोनफा मोननै कारेक्सन खालामनाय बेफोरनि थाखाय मोननाय नङा नामा बेफोरबायदि गिदों बेयो जेबो प्रब्लेम नङा बेखौ रिजेक्ट खालामनो हानाय जाया बेहाय एफाग्राब माने स्ट्रिक खालामनो हाया मानो होनबा बे फर्मा अरिजिनेल फर्म मोनसेल' नोंथांमोना मोनखायो गुबुन जिरक्सजों जेबो सोलिनो हाखाया बेनि थाखायनो नोंथांमोना जेबो गिनांगौ गैया जोङो मोनसे मोननै मार्क खालामनाय खोमोरनाय बेफोरजों जेबो प्रब्लेम जाया बिनिफ्राय सेल्फ हेल्प ग्रुपनि जायफोरनाखि बे फर्मखौ नोंथांमोना साबमिट खालामबाय सिम बिथाङा जि साबमिट बिखाबायमोन 3, 4 आरो 5 मार्चनि 5 थारिखआव नोंथांमोना लास्ट डेट बिनि थाखायनो नोंथांमोना साबमिट होजोबनांसिगोन आरो बिनि उनाव नोंथांमोना होनो मोननायनि समबो मोननो हागौ नोंथांमोना माने ब्लग लेभेलाव एबा नोंथांमोननि ग्रुपआव खबर लानो हागोन आरो नोंथांमोननि जायनाखि सेल्फ हेल्प ग्रुपखौ आफादखौ सामलायो जायनाखि BO थायो एबा CRP थायो बिथांमोनजोंबो नोंथांमोना जगाजग खालामनानै जायफोरनाखि हास्लाबाखै फिलआप खालामनो हायाखै एबा नोंथांमोनहा जमा खालामनो हायाखै गुबुनाव दंमोन एबा माबा मोनसे प्रब्लेम इसुनि थाखाय नोंथांमोना बेखौ हास्लाबासै अब्लाबो नोंथांमोना बेखौ हेल्प लानो हानाय जागोन बिनिफ्राय गुबुन मोनसे खोथाया जाहैबाय जायफोरनाखि बेवहाय मिस्टेक खालामदों खायसे सिगनेचारखौ बेवहाय मोनसेल' होदोंनो खायसे बेवहाय बे फर्माव गासै मोनथाम जोङो सिगनेचार होनांगौ केन्डिडेटआ एबा सासे बिनायसाया सासे बेनिफिसारिसा मोनथाम बेवहाय सिगनेचार होनांगौ दङ बेवहाय मोनसे बिनिफ्राय दङ जोङो ओरै उनजों नुनो मोनबावदों नैबेहायबो मोनसे दङ
बेहाय मोनसे दङ बेनिफ्राय जों गाहायाव मोनसे दंबावो थिरांथा बिलाइ 2 बे थिरांथा बिलाइ 2नि गाहायथाराव नोंथांमोना नाय बेहाय मोनसे दङ बेहाय बेफोरनो मोनफा मोनफा क्राइटेरिया बेहाय माखासे समायखिरा दङ मोनथाम नोंथांमोना बेवहाय सिगनेचार होनायनि गेजेरजोंसो नोंथांमोना गावखौ माने प्रुफ होनाय एबा फोरमान होनाय जायो एबा बेयो मोनसे समायखिरा बादि मोनसे डिक्लेरेसन बेनि गेजेरजोंसो नोंथांमोना फोरमान होनाय जायो एबा नोंथांमोननि बेबो मोनसे क्राइटेरिया बेफोर मोनफ्रोमबो क्राइटेरिया गोरोबनानैसो एबा नोंथांमोना बेहाय भेरिफाइ खालामनायाव जायनाखि नोंथांमोना भेरिफाइड जाबाय साक्सेसफुल भेरिफाइड जाबाय अब्लासो नोंथांमोना बेखौ मोननो हानाय जागोन 10K अब्ला लोगोफोर नोंथांमोना बे भिडिअनि गेजेरजों जानो हागौ बुजिबाय अब्ला लोगोफोर थेंक इउ फर वाचिं बाय बाय उननि भिडिअआव लोगो मोनफिनगोन